खुलुमबाय लोगोफोर, आंनि जे बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो खोन्थिगोन जे बेंक एकाउन्ट्सनि बेलेन्सखौ माबायदि चेक खालामो। मबाइल नाम्बार रेजिस्टार गैयाबाबो चेक खालामनो हायो लोगोफोर। बेखौ नोंथांमोननो खोन्थिगोन आं दिनै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, मोजाङै बुजि मोननाय बायदियैनो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। नोंथांमोना गिबियावनो प्ले स्ट'राव थांग्रो। प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्सखौ डाउनल'ड खालामनांगोन। प्ले स्ट'राव थांग्रोदो। बेनिफ्राय प्ले स्ट'राव थांनानै नैयाव सार्चआव थुना होबानो जाबाय। बेनिफ्राय लिरबानो जाबाय उमां एप्सखौ डाउनल'ड खालामनानै ला। आंनिया अलरेडि डाउनल'ड खालामखानाय दोङो, बेनिखायनो आं डाउनल'ड खालामलायला। बेखौ आं अपेन खालामना खोन्थिखानोसै नोंथांमोननो। नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ अपेनाव क्लिक खालामनानै अपेन खालामग्रोनानै ला। रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। आंनिया अलरेडि रेजिस्ट्रेसन खालामनाय दोङो, बेनिखायनो बिदि खोन्थिदो लोगोफोर। आं दा रेजिस्ट्रेसन खालामना खोन्थिनि नोंथांमोननो। नोंथांमोना अपेन खालामनाय लोगो लोगोनो बिदि नुगोन। बेनिफ्राय बेयाव नैयाव रेजिस्ट्रेसन लिरनाय दोङो, रेजिस्टारआव नों क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय बेयाव नोङो जायखिजाया नोंनियाव लोगोआव थानाय मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। नोंनि लोगोआव मा मबाइल नाम्बारा दङ बेखौ आं आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै। बेनिफ्राय नैयाव टिक मार्क होना हो। टिक मार्क होआबा जानाय नङा लोगोफोर, टिक मार्क होना होग्रो। बेनिफ्राय रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय बेखौ अके खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय लगइनआव थु। लगइनआव थुनायनि उनाव नोंथाङा जितु मबाइल नाम्बार होदोंमोन, बे मबाइल नाम्बारखौनो होफिन। आगोलाव जिहेतु मबाइल नाम्बार होदोंमोन नोंथांमोना बेखौनो होफिनदो। आं आंनि मबाइल नाम्बारखौ होफिनसै। बेनिफ्राय बेयाव एमपिन सेट खालामनो होदो। एमपिनखौ नोंथांमोना सेट खालामलायालासिनो नैयाव सिङाव नै अटिपि जितु लिरनाय दङ बेयाव सिङाव क्लिक खालामना हो। बेनिफ्राय क्लिक खालामनायनि उनाव सेन्ड अटिपिआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथांनि मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन, गावनो डिटेक्ट खालामना लाखागोन इयाव फैनाय लोगो लोगो। ओमफ्राय भेरिफाइआव क्लिक खालामनानै हो। रेजिस्ट्रेसन जाबाय लोगोफोर। नैबे PFMS आव क्लिक खालामनानै हो। एसे सम लडिं लागोन, नेटनि लोगोआव खोथा बियो। जायनियाव नेटआ स्पिड जायो बेयावनो स्पिडसिन खामानि होगोन। जोंनिया एसे स्ल' नालाय बेनिखायनो स्ल' जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम, अब्लासो बुजि मोनगोन। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो। आरो चेनेलाव गोदान फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला। बेनिफ्राय नाउ इउर पेमेन्ट स्टेटासआव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव एसे लडिं लागोन। बेनिफ्राय बेखौ क्लस खालामनानै होबानो जाबाय। बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ हो, जायखिजाया नों माबे बेंकनिखौ होजागोन, जायखिजाया एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। आं दा SBI बेंकनि नालाय SBI बेंकनिखौ होनोसै, स्टेट बेंक अफ इन्डियानि। ओमफ्राय बेंक नेमखौ होबानो जाबाय। ओमफ्राय साबमिटआव क्लिक खालामनानै हो। बेयाव नुखागोन सोरनि नामाव एकाउन्टआ दोङो, नामा नुजाफैखागोन जायनि नामाव दङ।
नोंथांमोना मोजाङै नायलांदो। बेयाव जायखिजाया मोनसे क्लिक खालामना हो। सानियाव नायोबा गासैखौबो नुजोबगोन। गोजौनियाव बेयाव नुगोन आरो माला हाबदोंमोन बिदिनो नायो। मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेसन गैयाबाबो नायजायो लोगोफोर। नोंथांमोना बिदिनो चेक खालामनो हागोन। जायखिजाया सोरनियाबा बिदिनो पेन्सननि अरुनदयनि बायदिसिना सरकारनि फैसा फैबाय थायो नालाय, नोंथांमोना नायनानै चेक खालामनानै बहनहैनो हागोन। सोरनियाबा मबाइलाव मेसेज फैया जायो नालाय, ओंखायनो नोंथांमोना बेखौ एप्सखौ डाउनलड खालामनानै जुदि रेजिस्टार खालामनानै लायोबा नोंथांनि थाखाय मोजां जागोन आरो इजि जागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै। गोजोन्थों।